खुलुमबाय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि आंनि बैसोनि देरसिनफोरनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो आंनि बैसोनि उन्दैफोरनो अननाय आरो मोजां मोननाय बावहरनाय जाबाय। दिनै सेथि बैसागु बेनिनो जोङो गामियाव रायजोनि फुजा थानानै थांगासिनो दङ। मा जायो बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै। दा दङ फिरफिला दैखांनाय आफादगिरिनि दा नै बाथौ थानसालियाव आरज गाबनो जासिगोन। बेयावनो गासैबो थुबुर जाबाय बेखौनो एसे दिन्थिनानै होबाय आरो này gì mình siêu nơ जायफोरा गोसो दं बिसोरो थुगिलांनो हायो। आंबो थुगिलांदोंमोन। nè hai đây mày phải gọi hai nữa mày hai इयाव जागा थैयैनि बाहेराव जनांदों। जोंना मन्दिरा जोंना बानायबाय थादों नै ओंखाराखै। दा दङ माइनाव थिसननाय। दामबानो मोसायाबा थांनो हाखाया। रोङाब्लाबो एसे मोसालायनोसै दा आरो आंबो गामिनि गासैजोंबो लोगो नांनानै। सेभेन ला मोननैसो प्रग्राम दंमोन। आं बेफोरखौ भिडिअ खालामबाय थादिया। दा आं जानोसै आरो माबार न'आव थांनोसै। मोनाबायबो ओंखामबो उखैसोदोंमोन।
Kim jadi untung. बोसोर गोदाननि मुङाव फुजाबो होबाय आरो रायजो नाङैनो बोथिसे ओंखाम मोखां नायलायलाय जाबाय आरो निरामिस जायो मानो होनबा बाथौआव आर'ज गाबो नालाय Ma jagan? Ma jagan? Ma jagan? Mazan ni dia. Mazan ni dia. Beti, ma jagan nung? Nung ma jagan? 나 작은 오마메터 지문은 속 작은 Ikeuneun khaplang. दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'बाय जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय